खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ फिन खनसेबाव आंनि चेनेलाव बरायहरनाय थाबाय। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो स्किमनि गोदान आपडेट लानानै फैदों। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला दासिमबो जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो, लोगोसे लाइक आरो शेयारबो खालामनानै होदो लोगोफोर। दिनैनि गिबि आपडेटआनो जादों, गोबां सुबुंफोरानो कमेन्ट्स खालामनानै सोंहरदों दे लोगोफोर। बेवहाय सोंहरदों बिथांमोना जब कार्डनि भिडिअ लाबो आरो जब कार्डखौ बोरै अनलाइन एप्लाइ खालामो। बेखौ आं नोंथांमोननो अलरेडि फोरमायहरखानोसै लोगोफोर। नोंथांमोना जब कार्डखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हानाय नङा दे लोगोफोर। बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोननि नैबेवहाय बिथांमोना लिरनानै होखादों, नोंथांमोननि ग्राम पन्सायत एबा PCDC लेभेलावसो थांनानै नोंथांमोननि ग्राम पन्सायत एबा PCDC लेभेलावसो थांनानै नोंथांमोना बे जब कार्डखौ अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन दे नै लोगोफोर। नैबेवहाय बिथांमोना लिरनानै होखाना दोनदों। बेयाव अफलाइनसो जागोन, नाथाय नोंथांमोना बेखौ अनलाइननि थ्रुयै बानायनो हानाय नङा आरो लोगोफोर। बेवहाय PCDC नङाबा ब्लक अफिसावसो थांनानै नोंथांमोना बानायहैनो हागोन आरो बेखौ। बेजों लोगोसे नोंथांमोना गोबाङानो सोंहरबावदोंमोन बेवहाय बे जब कार्डखौ अनलाइन खालामनो थाखाय मा मा डकुमेन्ट्सनि गोनांथि दं, बेखौबो आं नोंथांमोननो फोरमायखानोसै। बेवहाय नोंथांमोननो आधार कार्ड नांगोन, लोगोसे भटार ID नांगोन, लोगोसे रेशन कार्ड आरो पान कार्ड नांथारगोन दे लोगोफोर नोंथांमोननि। बे मोनब्रै डकुमेन्ट्सखौ अलरेडि नांथारगोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना मा नांफाबावगोननो, बेंक एकाउन्ट नोंथांमोना आधार कार्ड लिंक थानाय नोंथांमोनाव जानो नांथारगोन आरो बेखौबो नोंथांमोननो डकुमेन्ट्सखौ नांथारगोन आरो लोगोसे नोंथांमोननि मा जागोननो, गांसे फट'बो नोंथांमोना लांफानो नांगोन दे लोगोफोर। नैबेवहाय जाय बिथांनि नामाव जब कार्डखौ बानायगोन बिथांनि नैबेवहाय डकुमेन्ट्सखौ बेवहाय फट' गांसे नांथारगोन आरो लोगोसे नोंथांमोना बेखौ मा होनो, नोंथांमोननि भिलेज एबा भिलेज डेभेलपमेन्ट जेरै PCDC आरो ग्राम पन्सायत नङाबा ब्लक अफिस, बेवहाय थांनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनानै लाहैनो हागोन दे। लोगोसे नोंथांमोननो सिगनेसारबो नांगोन आरो नोंथांमोननि जि लेफ्ट टार्म बा राइट टार्म जिखुनु जाया, नोंथांमोननि सिगनेसार नांथारगोन आरो बेवहाय। दा दिनै नोंथांमोना क्लियारलि बुजिनो हाबाय जानो हागौ आंनि नैबे भिडिअखौ। जुदि जाय बिथांमोना जब कार्डनि सोमोन्दै सोंहरदोंमोन बिथांमोना जुदि नायदोंब्ला अन्नानै नोंथांमोना बेखौ एसेबाबो बुजिबाय। दा दिनै मिथिनो हाबाय मा मा डकुमेन्ट्स नांगौ आरो बियो अफलाइन ना अनलाइन हिसाबै आसाम गभर्नमेन्टआ बिनि पर्टेल मोनसे खुलिनानै दोनदों, नाथाय बेवहाय दिनैसिमबो बिथांमोना खामानि मावाखै लोगोफोर। बेनि थाखायनो बियो अनलाइन जाथ'नाय नङा। दानिया नेक्स्ट आपडेटनि सायाव सावरायनोसैलाय लोगोफोर। नेक्स्ट आपडेटआनो जाहैबाय, जाय बिथांमोना अरुण'दयनि बे 3.0आव राङारि अनसुंथाइ मोनदों दे, आरो जाय बिथांमोना राङारि अनसुंथाइ मोनाखै बिथांमोननि बेलेन्सखौ माबोरै चेक खालामो गाव गावनि मबाइल फनजों, आं बेखौबो नोंथांमोननो फोरमायलांनोसै आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबावबानो जाबाय आरो दानिया नोंथांमोना गाव गावनि मबाइल फननि क्रोम ब्राउजारखौ अपेन खालामनानै लादोलाय। बेवहाय नोंथांमोना सार्च खालामना हो। मा सार्च खालामनांगोन नोंथांमोना बेवहाय PFMS, नैबे PFMSखौ नोंथांमोना बेवहाय नैबे फार्स्टनि जि लिंक दे लोगोफोर, बे लिंकआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनानै होदो आरो क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जागोन आरो दानिया बेनि उनाव नोंथांमोना आगदाखै थानाय जि 3 डट दे लोगोफोर, नैबे आगदाखै थानाय जि 3 डट, बे 3 डटआव नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय खनसे क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस आरो श' जागोन दे नैबेखैजा। नोंथांमोना नैबेखैजा नायनानै लाबानो जाबाय, बेखैजा मोनसे इन्टारफेस श' जादों। दानिया नोंथांमोना नैबे थार्डनि जि अपसन पेमेन्ट स्टेटास, नैबेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव नैबेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' नुजागोन दे लोगोफोर। नै बेखौ नुदोंना, ग्रिन कालारजों दि होनाय, बेवहाय दं नाउ इउआर पेमेन्ट। बेवहाय नोंथांमोना खनसे क्लिक खालामनांगोन आरो आं बेवहाय खनसे क्लिक खालामनोसै। क्लिक खालामखांनायनि उनाव नोंथांमोनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस श' जाबाय आरो दानिया बेवहाय नायदो नोंथांमोना पेमेन्ट बाय एकाउन्ट नाम्बार, नैबेवहाय नोंथांमोननि जि एकाउन्ट दङ, जेराव नोंथांमोननि जब कार्डनि फैसा बा जि न'नि फैसा, बेवहाय गोबांनि सरकारनि जेसेबां आसनि दङ बेवहाय नोंथांमोना बेयाव आपडेट सिस्टेम मोननो हागोन आरो बेवहाय मानि फैसा हाबदों, बेसेबां थारिखआव टयलेटनि फैसा हाबनाय, गासिबो फैसा हाबनायखौ नोंथांमोना बेवहाय दिन्थिजोबगोन आरो नोंथांमोननो। दानिया नोंथांमोना गिबियावनो नोंथाङा जि एकाउन्टखौ होदोंमोन दै अरुण'दयाव, बेखौ नोंथांमोना बेवहाय एकाउन्ट नाम्बारखौ टाइप खालामनानै होदो आरो लोगोफोर। नै बेवहाय नोंथांमोना एकाउन्ट नाम्बारखौ टाइप खालामनानै होदो। बेनि उनाव नैबे गोजौआवदि गोजौनि जि
लांदां बक्स बेवहाय नोंथांमोना नोंथांनि बेंकखौ सेलेक्ट खालामनानै लादो आरो नोंथाङा जुदि स्टेट बेंकआव दंबा बेवहाय स्टेट बेंकखौ नोंथांमोना लिरनानै होदो आरो बेबायदिनो ग्रामिन बेंकआव दंबा ग्रामिन बेंकखौ होदो, इउक' बेंकआव दंबा इउक' बेंकखौ नोंथांमोना बेवहाय लिरनानै होबानो जाबाय आरो बेनि उनाव नेक्स्टआवबो नोंथांमोना नैबेयाव कनफार्म एकाउन्ट नाम्बार आरो एकाउन्ट नाम्बारखौनो खनसे थुबावना होबानो जाबाय आरो बेनि उनाव नोंथांमोना नैबेवहाय केपचार कड दङना बे केपचार क'डखौ नैबे बक्सआव फिलआप खालामदो। बेनि उनाव नोंथांमोना नै गाहायनि सेन्ड OTP नैबेवहाय क्लिक खालामनानै होदो। क्लिक खालामनाय लोगो लोगोनो लोगोफोर मोनसे खोथाखा, नोंथांमोननिया बेंकजों आधार कार्डजों बे एकाउन्ट नाम्बारा मोनसेयानो जानो नांगोन दे लोगोफोर, अब्लासो नोंथांनियाव OTP थांगोन। OTP थांनाय लोगो लोगोसो नोंथांमोना बे OTPखौ बेवहाय इन्टार्ट खालामनानै होनो नांगोन दे लोगोफोर। आंनाव दा जेबो एकाउन्ट गैयैखाय आं बेखौ दिन्थिजोबनो हायासै। नोंथांमोना जुदि दङब्ला बेफोरबायदि जुदि एकाउन्ट दङब्ला फैसा हाबनायनि बा अरुण'दयनि हाबनायनि बा न'नि फैसा हाबनायनि जुदि दङब्ला नोंथांमोना बेवहाय बेखौ एन्टार खालामनानै होबानो जाबाय आरो बेनि उनाव नोंथांमोना OTPखौ क्लिक खालामबानो नोंथांनि जि मिनि स्टेटमेन्ट मोनसे नोंथांमोनाव गबोगोन आरो बेनि खागज नोंथांमोनाव मोनसे आपल'ड जागोन। बेवहाय नोंथांमोना बे खागजखौ नोंथांमोना PDF फाइल सिस्टेम नोंथांमोना नायनो हागोन आरो डाउनलड खालामनाबो लानो हागोन आरो नोंथांमोना बेखौ मानि फैसा बेवहाय हाबनाय जादों दे लोगोफोर। आं बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायखाबाय। नोंथांमोना बेफोरबायदि अरुण'दयनि फैसाया जुदि सोरनावबा जुदि हाबाखैब्ला बा मानि थाखाय नोंथांमोना जुदि दखानाव थांनो हायाखैब्ला नोंथांमोना बेवहाय चेक खालामनानै नायनो हागोन आरो गाव गावनि मबाइल फननि गेजेरजोंनो आं बेखिनिखौ नोंथांमोननि दिनै फोरमायहरबाय। नोंथांमोना बेबायदि अरुण'दयनि 3.0नि राङारि अनसुंथाइखौ चेक खालामनानै लानो हागोन आरो लोगोफोर। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै लोगोफोर। बेबायदिनो नेक्स्ट आपडेटआव नोंथांमोनखौ आं लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों। थेंक इउ। बाय बाय।